बा हाग्रामा महिलारि बिथांनि बिबोनां मुनमुना लाबोआखै, बेखौ बर' हारियासो लाबोदों। 1,06,000 न'खरनो जोङो अलरेडि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो मियादि पाट्टाखौ जों होनो हाबाय। थांनाय दान मोनथामसोनि सिगां 380 सानो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट रानखांबायमोन। दिनै सेकेन्ड फेज जोङो 116 न'खरनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट राननो मोनबावबाय। थार्ड फेज फैगासिनो दंबावो। गुबै खोन्थाया बेनो, बे जोंना फेज हिसाबै जुदिअ जादोंब्लाबो बिटिसि हालामाव थानाय गासैबो हानि जेंनाखौनो जों दिनै फोजोबनो थाखाय थियारि जाबाय। दा बेनि थाखाय समनिल' आंखाल। समा जेसेबां जोंनो होबाय थागोन एसेबां जोङो खोब खम समनि गेजेरावनो जों फोजोबनो थाखाय थियारि जानानै दं। दिनैसिमाव लागै इनक्लुडिं फरेस्ट जोंनिफ्राय रेभिनिउ एरिया जोंनाव 1,06,000 न'खरनो जोङो अलरेडि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो मियादि पाट्टाखौ जों होनो हाबाय। गोसोजों खामानि मावनो जेब्लायबो बिथांमोना गोसो गैयामोन, जायनि जाहोनाव बिथांमोना रायजो राजाफोरनो हा होनो सोलाय 20,000 हेक्टर अलमस्ट 1,47,000 बिगा हायाव गासै 206टा साहा बागान राबार बागान खालामनानै जोंखौ जोंनि मोनथायनिफ्राय गोजानाव दोनदोंमोन। जायनि थाखाय मानसिफ्रा सोदांनाय आरो सोलायनाय नागिरनानै दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL दोलोखौ दिनै सरकार दानो होदों आरो बिनि फिथाइखौ जोङो प्रेक्टिकेलि मावनानै रायजो राजानो होलांबाय थादों। बा हाग्रामा महिलारि बिथांनि बिबोनां मुनमुना लाबोआखै, बेखौ बर' हारियासो लाबोदों। बिटिसि लाबोनायखौ बिथांमोना जों लाबोदों होनोब्ला सिलागांनि मांखरसालिखौ बिथांमोना दिनैसिम मानो मोजाङै फोसाबाखै? 17 बोसोर बिथांमोना राजत्व खुंदोंमोन। बे सिलागांनि दैदेननायावनो BLTखौ जोनोम होदोंमोन। दिनै सिलागांखौ जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा गावनि सरकाराव मानो दाव दाव खालामनो गोनां जादों? हाग्रामाया मानो बावगारदों? सेरफांगुरि बाजार शोरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।